बे जोबोर गोजोनथाव खौरां जोंनि थाखाय आसामनि गासै डिस्ट्रिक्टआव बे गेट टुगेदारा जागासिनो दं जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि खुंनायाव दिनै बे सालबारि डिस्ट्रिक्टनि गेट टुगेदार आर्टिस्ट गेट टुगेदार लोगोसे बिथांमोना गोदान बोसोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लाफादों बेयाव जोंबो फैबाय आरो बे ओनसोलनि माखासे महरगिरि लोगोसेनो दाब दाब जायगानिफ्राय माखासे महरगिरिफोर बिथांमोना फैदों बे दिनैनि हाबाफारिया गोदान बोसोर बरायनाय नालाय आरो आर्टिस्ट लोगो हमलायनाय नालाय 12 बाजिसिम जागोन आरो बे दिनै जोबोद दिनै बे हाबाफारियाव फैनानै बे आरो जोंनि थांखिया जाबाय ओरैमोन जाय बिथांमोना जेनेबा बिसिएनिफ्राय थांखि लानानै बयकट खालामजानाय जादोंमोन बिथांमोनखौ जाय लेंनो नागिरदों बा लेंदों जा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया मानो होनब्ला ससाइटियानो जुदि नागिरदोंब्ला बबेबा पिकनिक स्पटआ नागिरदोंब्ला बबेबा फुटबल क्लाबा नागिरदोंब्लाबो जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया मानो होनब्ला जाय मानसिया समाज बेरेखा खामानि मावगोन बेखौनो जुदि समाजा मोजां मोनबावोब्ला जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां बाथ्रा गैया मानो होनब्ला जों जेब्ला बे महरगिरि सासेखौ जोंनि नोजोराव माबा मोनसे गाज्रि खामानि मावनाय बा समाज बेरेखा खामानि मावनाय जों नुनायनि उनावसो जेनेबा जों एरख'नाय बा बयकट खालामनायखौ जादों नालाय जोंनि बे बिसार धारनायाथ' माब्लाबाबो गोरोन्थि जागोन होननानै आं साना स' जोंनि बिसार गोरोन्थिखौ बिथांमोना मा होननानै बुङो बेखौ गोरोन्थि होननानै फोरमायगोन नामा बा फोसावगोन नामा बेबायदि बाथ्राया फैयो आरो बेखायनो जोंनि खामानिखौ जों मावबाय दा रायजो राजानि खामानिखौ रायजो राजाया मावगोन आरो जाय आर्टिस्ट बिथांमोनानै बयकट जानानै दं बिथांमोना बिथांमोननि खामानिखौ मावगोन बेबायदिनो गावबा गाव लामायाव गावबा गाव खामानि मावलांगोन आरो आं बेखिनिखौनो बुङो दिनै दासिमबो थिग जायाखै बे जानुवारिनि गेजेराव थिग जागोन आरो जों मार्च एप्रिलनि गेजेराव बेखौ खुंगोन होननानै सानदों आरो खोब खम समनि गेजेराव बेयो एनाउन्समेन्ट जागोन जोंनिया ओरैनोबो बर' सिनेमानि सिजोना थांथ'खाबाय नै दा लासै सुटिं खालामगोन जुदि लकडाउन जायोब्लाथ' बुंनो गोनां जेबो गैला बन्द' जाजोबसिगोन गासैबो सिनेमा हल बा थियेटार बेबायदि बन्द' जायो आरो बन्द' जायाबोला लकडाउन जायाब्ला बे सोलिलांबाय थागोन गिबियावनो गासै रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय आरो जिहेथु गाबोन 1 तारिख निउ इयार स' गासै रायजो राजानिसिम सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानि जानानै आङो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय आरो दिनै 31 डिसेम्बर जोङो सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानिफ्राय जोङो मोनसे गेट टुगेदार प्रग्राम लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो निउ इयार सेलेब्रेसन बेखौबो जोङो एखेलगे लानाय जादों आरो जोंनि बे दिनै आर्टिस्टनि प्रग्रामाव जोंनि हालामनि सालबारि डिस्ट्रिक्ट हालामनि जेसेबां सिनियर आर्टिस्टफोर दं जेरैहाय रेडिअ आर्टिस्ट बिसोरखौ जों इनभाइट खालामनाय जादों प्लास बिसोरखौ जोङो जोंनि सालबारि डिस्ट्रिक्ट बिसानिफ्राय जोङो बिसोरखौ फेलिसिटेसन खालामनाय जादों आरो लोगोसे जोङो बे सालबारि हालामनिनो जोङो गोबां बेबायदि सिनियर जायफोरा कालचार मोजां मोनग्रा बिसोरखौ जोङो इनभाइट खालामनाय जादों आरो बेवहाय जोङो गोबां जुनियर आर्टिस्टफोर बिसोरखौबो जोङो लिंहरनानै जोङो सुबिदा होनाय जादों मानो होनोब्ला जोंनि बर'नि गेजेराव गोबां उन्दै गथ'फोर दं जायफोरा गोबां टेलेन्ट दं दा बिसोरखौ जोङो बेबायदि प्रग्राम एरेन्ज खालामनानै बे यां जेनेरेसननि जिथु टेलेन्ट बेखौ माने जौगाहोनो थाखाय आरो बिसोरनि जिथु टेलेन्ट बेखौ दिन्थिनो थाखाय जों बेबायदि प्रग्रामखौ दिनै लानाय जादों दिनैनि बे गेट टुगेदार प्रग्रामाव आलासि महरै जोङो दङ सेन्ट्रिसानि बड' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि सार गुरु पबित्र आरो बेवहाय नुजाफैनो हादों जोंनिनो प्रडिउसार एस'सिएशननिफ्राय सार पंकज लाहारि आरो अमित लाहारि आरो बेवहाय नुजाफैनो हादों सार बिजित गोरा MCLA बिटिआर आरो बेयाव जोंहा दंफैयो सार दीपक रामसियारि एक्स प्रेसिडेन्ट अफ सेन्ट्रेल बिसा आरो गोबां बेबायदिनो जोङो कलेजनि प्रिन्सिपाल आरो हाई सेकेन्डारि हाई स्कुलफोरनि प्रिन्सिपाल बेबायदि समाज सिबियारिफोरखौ बेवहाय इनभाइट खालामनाय जादों